मासबाराव ब्रह्म धोरोमनि 51थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय जादों। ब्रह्म धोरोमनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि राजा सार्किट ओनसोलनि किशनपुर मासबातनि रायजोआरि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। आरो बे हाबाफारिनि फुंबिलि समाव दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावथाय आफादनि गाहाय सुंथागिरि मनरन्जन रहमया मुलुगनि मोजांनि थाखाय नागारनाय गैयै जयग'खौ सावो आरो बिनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावथाय आफादनि आफादगिरि अस्ट्रियनि कुमार स्वर्गियारिया गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। बे ब्रह्म धोरोमनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म नियास आफादनि लेङाइ आफादगिरि लक्ष्मी कान्त ब्रह्म बिथाङा सामलायदोंमोन। बे हाबाफारियावनो तेजपुर फरायसालिमानि जान गोजान सोलोंथाइ आरो अनलाइन सोलोंथाइ मिरुनि सामलायगिरि अखिलेश कुमार बिथांजों लोगोसे बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी आरो गोबां मानगोनां सुबुंफ्राबो नुजाथिदोंमोन। 2022 मायथाइनि जानुवारि दाननि जिहेतु जोङो 23-25 सानथामनि हाबाफारि दंमोन। दिनै जों नैथि साननि नैथि फारिलाइयाव फिरफिला दंमोन। आं फिरफिला बिरहोनायाव बेखौनो बुंनो सानदों जोंनि जिहेतु धर्म आफादनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जिहेतु लक्ष्य थांखि बेफोर जाहाथे जोंनि बे पूर्ण ब्रह्मनि अननायाव जाफुंसारथों आरो लोगोसे जोंनि जिहेतु इउनिटि बे इउनिटिया गासैबो गोसारनानै बुहुमाव गोसारथों बेखौ आं खावलायनो थाबाय। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म लोगोसेनो गासै दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद, दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफाद, आइजो आफाद, गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट, लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन प्रसार संसद बे गासैजोंबो लोगो नांनानै जों दिनै जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दिन्थिलांनाय जिहेतु फिलसफि आदर्श बे आदर्शनि गेजेरजों जों दिनै हारिखौ फोसाबनायाव जिखिनि बाहागो लादों बाबाया जोंनो होलांदोंमोन आरो बे हारि फोसाबनाय खामानियाव जों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गुबै थांखि आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आगोल जिखिनि जोंनि आसार बेबहार खान्थि दंमोन बे खान्थिफोरा जाहाथे फोसाबनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ जोंनि गोजौ थाखोआव लांनायनि लक्ष्यआ जाफुंसारदों आरो बे जाफुंसारनि गेजेरजों दिनै सोलोंथायानो जा गुबुन गुबुन टेकनिकेल एरियायानो जा सोलोंथाइनि बाहागोफोराव बेफोर जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो फिरफिला दिखांनायनि बे आयदानि गेजेराव रायजो आइ बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो। बे गोथार बुब्लियावनो दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदों। दा जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेनेबा दिनै 1860 मायथाइनि 18 एप्रिलाव गुरुधाम काजिगावआव जोनोम जादोंमोन। बे बाबाया 45 बोसोरनि उनाव जिहेतु बे बाबाया मा जाबाय जोंनि शास्त्र बाहागोनि 6 गां शास्त्र लेखा दङ बिनि मादाव सारन्ति क्रियाखौ मोनदोंमोन आरो बे सारन्ति क्रियायाव जेखिनि फारिलाइ दङ बे फारिलाइफोरखौ नारजिरनानै बाबाया जेखिनि बर' हारिखौ फोसाबनाय बै समनि दिनैफ्राय 200 बोसोरनि सिगां जिखिनि जोंनि बर' हारिखौ निर्यातन खालामदोंमोन गुबुन गुबुन हारिफोरा जों दिनै ओंखारनो हायामोन हटेल बायदिसिनाफोराव बा फरायसालिमाफोराव थांनायाव जोंनि फरायसालिफोरखौ जेरैबायदि बाहायदोंमोन बे बाहायनायफोरा जाहाथे जोबलांथों बेखौ नोजोर बोनानै बाबाया जिखिनि जोंखौ बर' हारिखौ फोसाबनायनि लामा लादोंमोन लक्ष्य लादोंमोन बे लक्ष्यआ जाहाथे दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुसुखा बावनायनि गेजेरजों जाहाथे बे जोबस्रांलांथों आरो गुजुन सुदेम फैथों आं बेखौनो गासैबो भक्त आइ बाबामोनखौ खावलायनो थाबाय आरो पुर्ण ब्रह्मनिसिमबो आं बेखौ खावलायनो थाबाय आरो। आं देरसिन जागोनलै ओरै होनबाय महिना दे होनबा आंखौ आदा होनदोलै होननानै आङो महिनखौ आदा होनबाय थाबाय थानानै आङो नारकुटिया जयपुर ओनसोलाव थांबाय हाजरिका सयखिया मा जाथिनोलाय আমি কছাৰী মানুহ কি কছাৰী ঠেঙাল কছাৰী মানুহ কি লিখে হাজৰিকা আপুনি মই শইকীয়া লিখোঁ আপুনি মই বৰা লিখোঁ হাজৰিকা শইকীয়া বৰা बुंनो थाङोब्ला बर' गोजाथारलै जयपुर ओनसोलाबो नाहरकुटिया ओनसोलाबो बेनिफ्राय फैबाय आङो ओरैहाय टियकथिं फैबाय न'कसारिथिं फैबाय मेथ्सल' लिरो मा मेथ्स আমি বড় কছাৰী মানুহ আমি মেথ আমাক এই দিখালোৱাবিলাকে মেথ পাতিছে মেথ মানে মেথ
भिलेज माने बोरमा फाग्लानो जेबो रोंथारानो जोङो बिदि होननानै जोंखौ सायख'नानै एरख'नानै दोनबायब्रा ओरै जाबाय दा नोंसोर दिखा लाबाय जों दिखा लाबाय दा मा उपाधि लादों हारसाफोर बुंनाय मथे नोंसोरो बरा लायोबाबो ला सयखा लायोबाबो ला हाजिरखा लायोबाबो ला ओरै जाबाय दाउ अमा फिसिनो मोना जुमाय लोंनो मोना एरि मोना बायदिसिना देहा परामर्श होजोब्बाय बे किसुमान माखासेया बेबायदि एलेकाया गड़गावनि एसे सोनाब बे एलेकाया दिखा लायाखिसै मेसै थाबाय बेनिफ्राय नाजिरानि खोलाहा तामुल सिगा दं बिराद एलेका गुवारथार हाजार हाजार मेस दं गासिबो मेस गोजा दिखा लायाखै बिसोरो नाजिरा ओनसोलनि मानसिया बेनिफ्राय नाजिरा सोनाबनि ओनसोल माखासेया दिखा लानाय जाबाय गलाघाट ओनसोलाव थांबाय आं गलाघाटनि मानसिया गासिबो दिखा लानाय गोजा मा उपाधि लोङो आं हाजिरखा কি মানুহ আমি এসটি মানে কি এসটি আমি ঠেঙাল কছাৰী মানুহ ঠেঙাল কছাৰীবিলাকে বৰা লিখে নেকি হাজৰিকা লিখে নেকি শইকীয়া লিখে নেকি কি কৰিম তাৰমানে দীক্ষা ল'লো যেতিয়া গুৰুৰ কথাটো মানবাই লাগিব ঘৰ ক'ত মই নুমলীগড়ত নুমলীগড়नि मानसिखौ लोगो मोनबाय गासिबो बिनिजोब आंबो नुमलीगड़ाव थाबोबाय बरा शइकिया गोजा लिरबाय गलाघाटआव बरा शइकिया गोजा लिरो ओरै थाङै थाङै उइदिन ब्रेकेट ঠেঙাল कछारी कास्ट सार्टिफिकेट बावबो কি লিখে हाजरिका उइदिन ब्रेकेट ঠেঙাল कछारी होमबासो एसटिआव गोलैलायबायना बेबायदि जाजोबनानै बर'आ जोबलांजोब्बायलै सानजाहा बर'आ जोबलांजोब्बाय एकदम रत्नेश्वर ब्रह्म आंनि नामा फिसौसेथार फिसाला दुइसिन 3 नम्बर फिसालानि फिसाला गेदेर आं कनकनि फिसाला फिसौसेनि जाथार बैसोआ बाबा बेसेबां जागोन दा बाबानि बैसोआ आंनिया नै दा बैसाग मोनब्ला 86 फुल जासिगोन आरो 24 तारिख बैसागनि 24 तारिखनिफ्राय 87 आव हाबसिगोन